खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबायदिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझार प्लेनेटेरियामआ दावबायारिफोरखौ बुहुमनि सोमोनांथाव बाथ्राफोरखौ नायगिरनो थाखाय हांख्रायहरदों। क'क्राझार रिजार्भ पुलिसनि साखाथियाव दिमोलगावआव थानाय क'क्राझार प्लेनेटेरियामखौ बे बोसोरनि थांनाय आगस्ट दाननिफ्रायनो सुबुंफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जायो। बुहुमनि जिउखौरां आयदानि सिङाव गावनि गोसो बोनो हानाय दिन्थिफुंनायफोरजों प्लेनेटेरियामआ ब्राह्मणनि गुमुरफोरनि सोमोन्दै सोलोंनो गोसो गुदुं नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोसो बोनो हानाय मोन्दांथि होयो। दिन्थिफुंनायफोरखौ सानफ्रोमबो गोबां रावफोराव खुंनाय जायो, जाय बायदि रोखोमनि नायदिंगिरिफोरनि थाखाय सौहैनायखौ रोखा खालामो। फारिलाइयाव इंराजियाव फुंनि 11:30 रिंगा, बेलासिनि 1 रिंगा आरो 4 रिंगायाव असमिया रावआव आरो हिन्दीआव 2:30 रिंगायाव दिन्थिफुंनाय दं। बेफोर दिन्थिफुंनायफोरा बुहुमनि गेजेरजों मोनसे गोसो बोनो हाथाव दावबायनाय होयो, जाय बेखौ थागिरिफोर आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे दावबायथारनांगौ थावनि बानायो। प्लेनेटेरियामआ समबाराव बन्द थायो आरो मोनफ्रोम दाननि 15 अक्ट'आव मोनसे सरासनस्रा जिरायनाय सान फालियो। टिकेटनि बेसेना बाङाइ बेसेननि। फरायसाफोरनिफ्राय 15 रां आरो सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय 30 रां लायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ आसाम बिधान सभानिफ्राय गासै दोलोआरि थान्दै हान्जाया क'क्राझार, चिरां दावबायदों। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव आसाम आयेन आफादनिफ्राय मोनसे गासैबो दोलोनि थान्दै हान्जाया क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव दावबायहैदों। थान्दै हान्जाया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसि बिधान सभानि बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुं सोद्रोमा आरो मावख'गिरिफोरजों सावरायदोंमोन। बे सावरायनाया फैगौ बोसोरनि फेब्रुआरियाव क'क्राझाराव जानो गोनां सानसेनि बाजेट जथुमनि थियारिफोरनि सायाव नोजोर होदों। सावरायनायनि उनाव थान्दै हान्जाया दिग्लि बिसमुरियाव भारत-भुटान सिमाखौ नायदिंदोंमोन आरो सिकनाझार हायुङारि पार्कनि गेजेरजों भुटानखौ फोनांजाबनाय लामा लुनाय मावथांखिखौ नायबिजिरो। बिथांमोनहा ओनसोलारि फोनांजाब आरो बिथायारि सानज'थायखौ बांहोनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै सामथाइबारि चिरांनिफ्राय गेलेफु भुटानसिम थांनाय लामानि थासारिखौबो नायबिजिरदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसाम एसटिएफआ 30 किल'ग्राम गान्जा जब्द, 2 हमजादों। राम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफजों जागायजेन्नाय मोनसे अपारेसनाव बृहस्पतिबार 19 दिसेम्बर खालि 30.653 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनाय जायो आरो 2 सुबुंखौ खानाय जायो। अपारेसना समबार 18 दिसेम्बरनिफ्राय जागायदोंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। नगाव आरो हजाइ जिल्लानि गुबुन जायगाफोराव हरसे गोख्रों नोजोर होनायनि उनाव नगाव जिल्लानि कामपुर पुलिस थानानि सिङाव थानाय रेंबें ओनसोलाव माहारियारि राजा लामा 36 आव बेलासिनि 2:30 रिंगासोआव 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ गंसे दावबायारि बासनिफ्राय हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ हजाइ जिल्लानि जामुनामुखनि थागिरि 32 बोसोर बैसोनि पापु दास आरो बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि बरबिला गामिनि 33 बोसोर बैसोनि फाजिजुल खान होनना सिनायथि होदों। बे समाव बे आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय गुवार नेटवार्कखौ सिनायनो आरो फोजोबनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बिडिएसए गेलेग्रा फोथाराव बिजनी एलएसी खेल महारन 2.0 बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। एलए थाखोनि बादायलायनाय बिजनी एलएसी खेल महारन 2.0 नि गिदिर बेखेवनाय हाबाफारिखौ मैया बिजनीनि बिडिएसए गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। बे हाबाफारिया 19 दिसेम्बरनिफ्राय 21 दिसेम्बर 2024 मायथाइसिम सोलिनो गोनां सानथामनि गेलेमु बादायलायनायनि जागायजेन्नायखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बिजनीनि एमएलए अजय कुमार रे, चिरां जिल्ला कमिसनार जतिन बरा, एसडिअ कृति सासरा, बिटिसिनि बारग' एमसिएलए आरो मासिगिरि, बिजनी इउएलबि गणेश्वर गयारी, एडिसि चिरां फिरदौस आलम शेख, एडिसि अरुप चौधुरी आरो समदन मुसाहारि,
CHD IC गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफानजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे गिदिर बेखेवनायखौ नायनो थाखाय चिरां जिल्लानि गोबां सोरखारि मावख'गिरिफोराबो नुजाथिदोंमोन। भारत सोरखारनि लाइमोन आयदा आरो गेलेमु मन्थ्रि बिफाननि सिङाव खुंजानाय बे बादायलायनाया गेलेमु आरो लाइमोनफोरनि बाहागो लानायखौ बांहोनो थाखाय गेदेर हाबाफारिनि बाहागो। बेनि थांखिया गोसो गुदुं एथलीटफोरनि थाखाय मोनसे जौसां होनाय आरो बेखौ CMO आसाम, खेल इन्डिया आरो जायगायारि बिबानगिरिफोरजों हेफाजाब होनाय जायो। बिजनी LAC खेल महारन 2.0 आ गेलेमु रोंग'थिखौ जोथोन लानाय आरो हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनायनि फारसे रायजो आरो मिरु सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ गोहो होग्रा सि दाग्राफोर। EM श्री धनन्जय बसुमतारिया BTRआव फ्लाइ शटल लुम रानदों। BTRआव सि दाग्राफोरखौ गोहो होनो नाजानायखौ सिगांथिं लांनानै मानगोनां मावफुं सोद्रोमा EM श्री धनन्जय बसुमतारिया बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव जेक्वार्ड मेसिन आरो एक्सेसरिजफोरजों सुजुजानाय फ्लाइ शटल लुमफोर रानना होयो। खौरां मोननाय बायदियैब्ला राननाय हाबाफारिफोरा गाम्बारि सिख्ला हेन्डलुम क्लास्टार थुरिबारि, CFC हेन्डलुम क्लास्टार सुबाइजाराव खुंजादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलनि आखाइ इसान दारिमिनखौ जौगाहोनाय, जाय गोबाव समनिफ्रायनो ओनसोलारि हारिमु आरो जिउ राहानि खुन्थिया जानानै दं। जौगानाय सि दाग्राफोरा दिहुनथायखौ बांहोगोन, गुन गोनां दारिमिनारि रोंग'थिखौ रोखा खालामगोन आरो सि दाग्राफोरनि थाखाय अरायथा जौगानायनि खाबु होगोन। बे फालिथायाव बाहागो लानानै श्री बसुमतारिया BTRआव आरिमुगिरिफोरनि जिउ राहाखौ जौगाहोनाय, रांखान्थियारि उदांस्रिखौ बांहोनाय आरो जि दानायनि दोरोङारि आरिमुखौ संरैखा खालामनो थाखाय सोरखारनि रादायनि सायाव नोजोर होयो। द'थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ ब्रह्मपुत्र भेलि फार्टिलाइजार कर्प'रेसनखौ फोथांफिन्नो थाखाय 1,272 कौटि रां थिसननो गनायथि होदों। आसाम केबिनेटआ डिब्रुगड़नि नामरुपआव थानाय मोनसे मिरुआरि रायजोआरि खोन्दोनि उपक्रम ब्रह्मपुत्र भेलि फार्टिलाइजार कर्प'रेसन लिमिटेडखौ फोथांफिन्नो थाखाय 1,272 कौटि रांनि 40% गोनांथार इकुइटि रां थिसननायखौ गनायथि होदों। BVFCL, जाय 10 बोसोरनिफ्राय गेस बिथायारि इउरिया दिहुन्नायाव नांथाबनानै दं, हाथाइनि गोख्रोंथिया सोलायनाय आरो ओनसोलनि जौगाबोनाय आबादारि गोनांथिफोरनि थाखाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों। रां थिसननायनि थांखिया इउरिया आरो गुबुन हासारफोरनि बांलांनाय गोनांथिखौ आबुं खालामनो थाखाय कम्पानिनि मावफुंनाय आरो दिहुन्नाय गोहोखौ बांहोनाय। फोथांफिन्नाय बिथांखिनि बाहागो महरै रां थिसननायखौ मोनसे जथाय फालांगि JVआव नामरुप 4 इउनिट गायसन्नायाव बाहायनाय जागोन। बे आगानाव BVFCLनि दिहुन्थाय गोहोखौ बांहोगोन आरो आबाद सेक्टरखौ मदद होनायाव गावनि बिफावखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय आसाम आरो सा-सानजा ओनसोलनि रांखान्थिनि थाखाय गोनांथार। बे गनायथिया BVFCLनि बिथायारि सानज'थायखौ गोदान मुगायारि खालामनाय, हासार दिहुन्थाय सुबिदानि जोरथायखौ रोखा खालामनाय आरो आबादारि सुबुं समाजनि आथिखालनि गोनांथिफोरखौ सुफुंनो सोरखारनि रादायनि इसारा होयो। बे हाबाफारिया बादायलु हासार दारिमिनाव गावनि थाथायखौ रैखा खालामनानै PSUनो मोनसे गोदान जिउबो होगोन। स्निथि खौराङाव दङ काजलगावआव थानाय निलिबारियाव BPF दोलोनि मिरु मावफुं मेल खुंदों। BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय हाग्रामा महिलारीनि दैदेननाय BPF दोलोआ बिसायख'थिनि हाबाफारिफोरखौ जागायखाबायब्लाबो BTCआव जानो गोनां 2025 मायथाइनि BTC काउन्सिलनि बिसायख'थिनि बागै जेबो मावख'आरि खौरां गैया। मानोना 2025 मायथाइयाव BTC काउन्सिल बिसायख'थियाव फैनायनि थांखिखौ नोजोर होनानै मैया चिरां जिल्लानि काजलगावनि निलिबारियाव BPF दोलोनि मोन 87 मिरु मावफुं मेल खुंफुंनाय जायो। BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीनि आफाद दैदेननायाव जानाय मिरु मावफुं मेलाव दोलोनि MLA दुर्गा दास बर', बारग' मन्थ्रि हिरन दैमारि, प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे BPF दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर आरो BTRनि मोनबा जिल्लानि दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। जथुमनि जोबनायाव दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि दिनैनि मावफुं सावराय मेलाव 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC काउन्सिल बिसायख'थि आरो गामि पन्चायत बिसायख'थियाव दोलोनि मावखान्थिया मा आरो माखासे गोनां थिरांथाफोर लानाय जादों बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। BPF दोलोआ BTC काउन्सिल बिसायख'थियाव हारसिङैनो गेलेनो थिरांथा लादों,
नाथाय उनाव जुदि बबेबा दोलोआ गोरोबथानि थाखाय सिगांबोयो अब्ला बेनि सायाव दोलोनि सायाव सावरायनाय जागोन आरो थिरांथा लानाय जागोन। फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव BPF दोलोनि गुबै एजेन्डा जागोन प्रमद बर' हाथाव BTC बाचाव। BTC बिसायख'थियाव BPF दोलोनि बिजाथिनि टिकेटनि बेसेना 2 लाख रां थि खालामनाय जादों। दोलोनि बिनायसाफोरा 2 लाख रां नोगोद जमा खालामनानै आरो चेकनि गेजेरजों दोलोनि बिहोमा महरै जमा खालामनानै टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनांगोन। नोंथाङा गाबोननिफ्राय टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। BPF दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ बे दोलोनि खम समनि गेजेरावनो बानायनाय जागोन। बे मावफुं मेलाव BTCआव BPF दोलोआ गोरिब सुबुंफोरनि थाखाय एबा फैबाय थानाय लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावगोन बिथांखिफोरखौ लानानै दोलोनि गुदि थाखोआव थांनो थिरांथा लानाय जादों। गसाइगाव नोगोराव नोगोर खुंथायनि आफादगिरिनि दैदेननायाव फिसा फालांगियारिफोरनि सायाव देहायारि गाग्लोबनाय जाथायनि सायाव फिन्नाय होनानै महिलारिया अजद दैखांनानै बुङो दि बेयो UPPL दोलोनि गुन्डागिरि। जों खोनादोंमोन दि नोगोर खुंथायनि आफादगिरिया आयेन बेरेखा खामानि मावदों, बिथांखौ पुलिसआ हमनानै दोनदों। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बिथांखौ खानांगौ आरो जेलाव दैथायहरनांगौ। गासैबो UPPL दोलोनि दादागिरिया खमायाखै नाथाय बांबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। बे मावफुं सावरायमेलाव गुबैयै 2025 मायथाइयाव जानो गोनां गामि पन्चायत आरो BTC गौथुमनि बिसायख'थिनि सायाव सावरायनाय जायो। हाग्रामा महिलारिया फोसावदोंमोन दि BPF दोलोआ BTCनि सिमा ओनसोलाव गामि पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो पन्चायत बिसायख'थिखौ बबेहाय गेलेनांगौ जेराव गेलेनो नाङा बे गामि पन्चायत ओनसोलनि दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा लागोन। बे मावफुं मेलाव बाहागो लानानै MLA दुर्गा दास बर'आ सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै सन्देह खालामनाय फोरमायदों। मानोना BPF दोलोखौ मोजां मोनग्रा भटारफोरा जोंनि दोलोनो भट होदोंमोन नाथाय सुबुंफोरा मिथिहोदोंमोन दि बिसोरो फिथाइफोराव उल्था महर नुदों। BPF नागारनानै कंग्रेस दोलोआव हाबनाय प्रबिन बर'आ BPF दोलोआव फैफिनगोन होनना MLA दुर्गा दास बर'आ बुंथिदों। प्रबिन बर'ल' नङा, दोलो नागारनानै गुबुन दोलोआव हाबनाय गोबां BPF दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा दा BPF दोलोआव फैफिननो साखाफारा जागासिनो दं। मख'नो गोनांदि मैयानि BPF दोलोनि मावफुं मेलाव दोलोनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारी आरो MLA रबिराम नार्जारिया नुजाथिफैयाखैमोन। बे मेलखौ दोलोनि गाहाय नेहाथारि महेश्वर बसुमतारिया सामलायदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।